माबासो जादों दा गंनै गंथाम होनानैसो। हैद बे खर'नालाय मा खम खम गिदिंदोंब्रा। बे गरमनि समावबो कारेन्टनि भल्टेजआ सान्दुं बायदि खम बारा जालायलायो। बेबायदि खर'आवबो आथिङावबो फांखा होनानै लाबाल' गुसु मोनथारसै माथो। इस दहरम माथो बाराबो गुदुं गुदुंसो जाखो। सान्दुंआबो रागा जोंसिना भल्टेजसो बारायखो ना माखोब्रा। जुदि सिफिफ्राव थाखा थानाय मोनब्लाना बे मास मोनसे गरम बन्द'खौ शिलंआव थानानै बारहोहरगौमोनलां। खाफालाबो खाफाललै लटारिफोरबो नांजाया। साला बाराबा बे गौरांनि बालाजोंसो खाफालखौ गोजा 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 जालायनाय मानजिहैगोनलां मालाबा। उफ माबायदि गरमलै। साला मुसारि खोबबाबो फांखानि बारा नाङा। हरैहाय मुसारि खोबा मुवा उन्दुब्लाबो थाम्फैफोरजों सरायघाट दावहा नांनाय बायदि दावहा नांबाय थानांगौब्रा। साला कारेन्ट थांलायबाय। बेबायदिजों मा जानांगौलै। अखा हाब्लाबो गाज्रि जानायनि नामाव कारेन्ट दानो, बांद्राय गरम जाबाबो लड सेटिंनि नामाव कारेन्ट दानो। अ बेबायदिखायसो दाख्लैनिफ्रायनो बिला बारा बारा सिखारगासिनो दं। अ नोंसो बन्द' खालामहरदों होनबा। मा गरमावबो फांखा होनानै उन्दुनो मोना नामा आंलाय? सोरनि अर्डार लानानै गंनै गंथाम फांखा होनानै उन्दुदों नोंलाय? सालाया कारेन्ट बिल हैनो थिनबाबा खर' सानाय आथिं सानायनि बाहाना खालामो। फांखाया बोरैबा गिदिंबावनांगौबा ना नों गलालै बेथा। नाय नों थामसाखौ फांखाया गिदिंबावनांगौबा। जालायबायना हिटलारनि बंस'आ। गावखौनो गाव हिटलार किम जंउन बायदिसो मोनो नामा बेलाय। र' नायनि आंबो थामसाखौ सानसे न'आव फैयालां दिनैहाय। दिनैलाय बे फाग्ला सासेया बहा थांदोंब्रा फैलायलायाखै। बे हारामजादा फैयैयानो मोजां जादोंलै। साला दाखालि दै सिङाव थब्ल'नानै आंनि फेनखौ खुनानै लांनायखौ नुवाखैलै। बेखायनो दिनैहाय दिरुंजों गोरा खाथेना लाना फैखादां। नङाबा माथोब्रा बे हारामजादा फैबाथाय माबा नङा माबा मोनसे खालामथारो। हाइद दैयालाय मा बुर बुर होनगासिनो दंब्रा। ना दं खोमा ओंखायनो बेबायदि जादों। सिफियाखैसोथ' मा बिसास दं नोंजोंलाय। उफ मा सान्दुंआबो सम सम भल्टेज बारायना होयोब्रा। मानसिफोरखौ जिबौ दारासफोर बायदि जोंहोजोबसिगोनलै बे गोसोम गोसोमनो। जेयानो जा आं हले दिनै खिन्थु बिराद मोजां मोनदोंलै दैयाव दुगैनो मोननानै। दैयाव दुगैब्लाबो जारलासो, गाहायजों गुसु जायो ओरै गोजौजों गुदुं जायो। गोदोसोमोनब्रा जों उन्दैयाव बेबायदि गरम जाबाथाय बिफा बिफाया बाजाराव लांनानै खानायखौ नारिया नारिया हना होयोमोन। नङाबा माथो खम जायोमोन बेवहाय। जोंबो सिनजाया बिसोरबो नागारा, जोंबो सिनजाया बिसोरबो नागारा। ब्रा लांनायाबो मोजां जायगायाव लांखाया। लामानि दंफां थुख्रायाव जिरायनानै हास'ग्रा, अबेबा अन्थाइयाव जिरायनानै हास'ग्रा बेफोरबायदि जायगायावसो लांखायो। नङाब्ला माथो हान्थु गेजेराव खर'खौ खेबजाबनानै खमल' जोंखौ नारिया हयोमोन। इस राम रे राम सोरनिबा सोरनिबा लङि मोनामनाय खम गाज्रि गाज्रि मोनामोमोन। आरो खोमासेजों खेमसि थुब्रेनानै गाबहोनायालाय। साला खोमासेजों खेमसि सोयोबा खमल' बोरैबा मेवोमोन। हैद आसोलफोर माथो बेवहायसो नोंसोरलाय। गरमावलाय बेवहाय थायाब्ला बहाथो थानांगौ। फैदो बलथुदा नोंबो हाबफैदोलाय। हाय थो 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 नाङालै नों हाबफैनाङा। नों हाबफैबा दानो माबा मोनसे खालामगोनलाय नोङो। नों दै सिङाव खनसे थब्ल'ग्रोब्रा नाब्ला होनबासो दुगैगोनलां। थब्ल' माथो आं माबा मोनसे फाव खालामथारलायबाय बे। हैद जाम्बा आंलाय हागुआवसो दंना, हागुआव थानानै मा खालामनो आंलाय। थब्ल'लाय थब्ल'लाय नाब्ला दुगैना दुगैया नायथारनो बेखौ। र' थब्ल'नां। थब्ल'बायना फैदो। दैखौबो एसे लोंबोनांगौमोनब्रा थब्ल'नानै। दालाय एसे मोनलोंबोआखै। मुगै सुगै आं दानि फैबाय थाब्ला बै खर'आव सानै गथ'आ दैयाव खिगासिनो दंमोन। बे दैयाव ओंखारनानै दुगैनो आं। ए दैया ओंखायसो साला एसे गोमो गोमो जाबोदोंलै। आंलाय बेखौनो दैयालाय मा आलु ओंख्रि बायदि गोमो गोमो जाबोदोंसो सानगासिनो दं। औलै मैथा बाहाय आंबोथ' एसे मोनामनाय मोनामनाय मोनबाय थादोंलै, बुङाखैसो। हे दहराम गरमफ्राव जोंहा जेरावबो थानो जायगा मोनाखै। बे दुस्थ' गथ' मानैया बे दैयाव खिसोमनोसो जायगा मोनबाय आरो। थैस।